Hello guys, Anian Paulus Blog YouTube channel nonton sabrongku baranai थाबाय सल गोबां नोंथांमोना नायलांबाय था दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों नोंथांमोना दान्दिसे उनाव नुनो मोनगोन स' बिदिब्ला नायलांबाय था नायदो लोगोफोर नायदो नै हालालै बाननो नै उइस सफैलायबाय अबेखौनो दोननोलै नायदो लोगोफोर मा खालामनो नागिरदों जोङो नै बे बुस्थुखौ नुनानै मिथिखाबाय जानो हागौ ना नै थारमाने बेयाव नै सलिड ना थायो सारसिगोन माने नै आंना बारिनि सिङावनो बेबायदि सुबिदा दङ माने हमनायनि नैनि दैया स्राय स्राय बोहैनाय नुदों ना नै दैया स्राय स्राय बोहैदों ना बे सिङावनो दं आरो माने नै अल मेथ'खा सिङाव डेन्जार खुसिया मागुर मोनखायो आरो स' बिदिब्ला नायलांबाय था ना आं थांगासिनो न'आवहाय जन्त्र कन्त्रफोरखौ लायनो नायलांबाय था लोगोफोर नै बारियाबो आंना लांदां जोबबाय औ समा बाल्थिं नांगौ ना बाल्थिं हा फैबाय गुबैमोना फैबाय हाब मा एवदोंलै उस बहा मा एवदों mana mau saydeng barsa biमाया नै जानाय लोंनाय फुंनि जखन खालामदों लेखा फरायदों Siap. Kasih sekali mbak. Hai. Lega pernah itu? Siap mungkin. Siap benar aku. Dah selama ini. Anak mau gua. Học còn rất thâu gấu nó hôm nay ạ. Hả? Ra xin á. Ai điếc là cứ lầu xin đó mà. Cứ lầu ấy nó thấy mà thử. Cứ lầu khác. Ê ăn ăn cũng xuống đến sông mùn với thằng này. Mà này thế này đây là mà. Đây bên này nhé. Mẹ tao cái ra cái gì bì của nó hạ cái. Cái này này thì là mà này đây. Di mana dong, semua apa hasilnya ada? Jauh-jauh deh. Oh. Nagur tinggi mohon semuanya. Kontel. Oh, nah berapa jengna? Oh, mundur na? Mundur dong sih. Siapa jangan aku leh, nai. Nai lama tadi lagi pernah ôm जोबबाय जावला खामा मोनगौमोनदां मागुर मोनगोन मोनाखै खुसिया गैया ओमफ्राय
Gila, हमजोब्बाय नायलांबाय थादो मागुर सिंगि खुसिया लास्टआव नाय दै मागुर सिंगि नाखौ हाब्रु गोथौ गोथौ हाबनो हायोलै पात्ता मोना इदिखौ मा दं बेयाव नायनोसै वा माथो खांख्राइसो दांबालै गैयानो नायानो हनै खै केजि जानोलै बेलाय नायदो एसां बुरजा सारनानै जुदि बेसेबांल' मोननांगौबा जागोनलै दालाय सेस ha dong wah boria boria magur magur magur